आयदाव दिनैहाय बिपिएफ दोलोआ लोगो हमलायनाय हाबाफारि लादों बेनि बागै मा बुङो? दिनै बिपिएफ दोलोआ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफ्रोमबो ब्लक कमिटियावनो जवासिडब्लिउसि मिटिंआव डिसिसन लादों। बे हिसाबै दिनै मैया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जादों आरो दिनै परर बटझरा जोंनि डिस्ट्रिक्टआव जादों। जोबोद मोजां रायजोआ बयबो जेरै आगोल हाग्रामा महिलारिखौ बिसास खालामनानै हाग्रामा महिलारिजोंनो जे गथै बिटिआरनि ओनसोलाव उन्नति जायो बेनि आस्था आरो बिसासजों हाग्रामा महिलारिखौ सन्मान होनो दिनै साफ्रोमबो रायजोआनो ओंखारबोदों परर बटझरायाव। जोबोद मोजां आरो दिनै बे मिटिंनि जरियथैनो जोङो बेखौबो फोरमायदों जे फैगौ दिनाव जोङो क'क्राझार लकसभा समस्ति आरो उदालगुरि लकसभा समस्तियाव बिपिएफनि बिजाथि होनानै रायजो राजानि हेफाजाबाव जोङो गोख्रोङै जोङो बिपुल भटआव जोङो देरहानायनि जोङो प्रसेस्टा खालामगासिनो दङ, प्रसेस्टा खालामगोन, सेस्टा खालामगोन आरो रायजोनि बिपुल सहारि जों मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों। नोंथांमोना बिपिएफ पार्टिया गोबाव समनि उनावहाय लोगो हमलायनाय हाबाफारि लादों परर बटझरायाव बेनि बागै मा बुङो? थांनाय 10 फेब्रुवारियाव बड'लेण्ड धन्यवाद ज्ञापन आरो बे दिनावनो जोङो सिदाबुसि मिटिं लादों जोंना बिपिएफनि डिसिसन लानाय मथैनो जोङो दिनै प्रत्येकथा जिल्लायाव खेबसे वार्कार मिट खालामनांगौ डिसिसन लानाय हिसाबै जों गिदिंगासिनो। आरो बियो जाहैबाय आरो जोंहा मोनसे थांखि दंबावो मार्च मासनि 4 तारिखआव सानसेनि हाबाफारि लानानै डेलिगेट सेसन जागोन। बेवहाय जोंहा 2024नि एमपि इलेक्सन बेखौ लानानै सावरायनाय जागोन आरो जोंहा अपेन डिक्लेयार खालामसै जे 2024आव जोङो कुनु पलिटिकेल पार्टिजों एलायन्स जायाबालानो जोङो उदालगुरि एमपि आरो क'क्राझार एमपि रायजो राजाफोरखौ मा मेसेज होनो नागिरदों? रायजो राजाफोरखौ मेसेजआ बेनो जोङो बिटिसिखौ उद्धार खालामफिननांगौ, बिटिसिखौ बासायनांगौ, आगोलनि बायदि बिटिसि महर मोनफिननांगौ। बेनि थाखाय आङो रायजोफोरखौ खौसेयै आवगायबोनानै बिपिएफखौ समर्थन खालामनो दा बे समाव इफेक्सन खालामनो थाखाय नुनो मोनदों बेनि बागै मा बुंनो सारा? बे समाव इफेक्सन खालामनायखौ नुनो मोनदों बागै मा बुंनो सारा? इलेक्सनाथ' सरकारसो मिथिगौ, जाय सरकार खालामबाय थादों बिसोर मिथिगौ मानो इलेक्सन खालामदों। इलेक्सना जानो मोनामोन। फैबाय थानाय समाव परर बटझरायाव मा रोखोम खामानिमावगोन होनना सारा साखाफारा जादों? परर बटझराया जोङो साब डिभिजन बानायनो हाबाय। मोनसे साब डिभिजन परर बटझरायाव जोङो मोनसे एयारपर्टखौ अपेनिं खालाम हाबाय। दा गुवाहाटि केलकाता साबो जायो। आबुंजों रुपसिंहा आरोबाव ढाका चिटागं बिथिंजाय थांनो हानाय माने जौगाथाय माने लाइनखौ बानायनांगौ।